हम मुंबई जाके सेलेक्ट होकर रहेंगे। माहारियारि थाखोनि मोसानाय बादायलायनाय डान्स इन्डिया पावार सायख'जागिरिफोरखौ UPPL आ हामलायनाय जासिदों। फैगौ 2023 मायथाइनि 10 जानुवारियाव मुम्बाइआव जानो गोनां इन्डियास डान्स पावार मोसानाय बादायलायनाय मेगा राउन्डनि थाखाय सायख'जानो हादों रितु बर', रंगिना बर' आरो प्रिया दत्तआ। तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखं UPPL आरो गयबारि ब्लक UPPL आ बे साथाम इन्डिया डान्स पावारनि मेगा राउन्डआव बाहागो लागिरिफोरखौ लथिबारिनि दुर्गा मन्दिरनि नब्लाङाव गाहाम हामलायनाय जासिनायजों लोगोसे आर'नाइ होनानै बरायनाय जायो। बे बरायनायाव बाहागो लायो मिरु UPPL नि नेहाथारि रुमित स्वर्गियारि, तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखं UPPL गाहाय नेहाथारि बिजय बर', गयबारि ब्लक UPPL नि आफादगिरि नरहरि महन्त आरो गयबारि ब्लक UPPL नि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। खुलुमबाय, आंनि मुङा रंगिना बर'। आं इन्डिया डान्स पावारनि मेगा अडिशनाव सेलेक्ट जादों। आंखौ दिनै UPPL नि सारमोना बरायनो फैदों। बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिजितु बर'। आङो इन्डियान डान्स पावाराव मुम्बाइआव सेलेक्सन जादों। UPPL नि सारमोना बरायनो फैदों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा फोथायनाय दङ। माबायदि जादों दा मोसानाय सोलिनाय माबायदि सोलिगासिनो? जोबोद मोजाङैनो सोलिदों। मेरा नाम प्रिया दत्त है। मैं मुंबई डांस पावर में सिलेक्ट होना चाहती हूँ और मैं सिलेक्ट होके आऊँगा। कब जा रहा है? 9 जनवरी। ऑडिशन कब? 9 जनवरी। ऑडिशन 10 जनवरी। दिनै खोब माने गोजोननायनि रादाब होननानै आं बुंनो नागिरदों। मानो होनबा नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदोंदि गोदान बोसोर 2023 सननि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि तामुलपुर गोग्लैसोना थानाय जायगा मासगारि गामिनिफ्राय लोगोसे जोंनि पौसदा गामिनि धनपरा गामिनि साथाम जोंनि लाइमोन बा उन्दै उन्दै खुदिया जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना फैगौ 10 थारिखआव मुम्बाइआव जानो गोनां जि इन्डिया डान्स पावाराव बिथांमोना अडिशनाव थांगोन आरो बिथांमोना बे अडिशनाव थांनानै जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि बे गोग्लैसोना थानाय जि ओनसोल बे ओनसोलाव निस्सय बिथांमोना मोजां रादाब लाबोनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ आसा खालामदों। लोगोसे जों बिथांमोनखौ आशीर्बाद होनो नागिरदों जे बिथांमोना होजों थांनानै जेन मोजाङै अडिशन बा गासै रायजो राजाफोरखौ गावसोरनि अडिशननि गेजेरजों मुहि होनो हायो रायजोफोरखौ, बेखौनो आं मिजिंथियो। आरो लोगोसेयावनो जोंहा फंबाय जि करिय'ग्राफार निसान बर' बिथांखौबो आं धन्यबाद होनो नागिरदों। मानो होनबा बिथांनि दैदेननायावनो साथाम जोंनि नैबे गोग्लैसोना थानाय जायगानिफ्राय थांगोन। बेखौ आङो गोसो गोथारै बिथांखौबो आंनिफ्राय बरायनाय थाबाय। लोगोसेयावनो जोंनि आथिखालनि जि BTR नि मानगोनां चिफ बिथाङा गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा गोसो होगासिनो दङ आरो बेबायदिनो नैबे हारिमु आयदा बिथिंखौबो जोंनि मानगोनां प्रमद सारा अर्थात BTC नि चिफआ बे बिथिंखौबो नायगासिनो दङ। गतिके जों आसा खालामदों जोंनि नैबे BTR हालामनिफ्राय कालचार हारिमु बिफान बियो निस्सय जौगाखांगोन आरो जौगाखांनायनि थाखाय बिथाङा गोबां इनिशिएटिभ लागासिनो जों बेखौ नुनो मोनगासिनो दङ। नमस्कार, नতুन बছৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। যি তিনিজন গলবাৰী ব্লকৰ পৰা মুম্বাইলৈ নৃত্যৰ কাৰণে গৈ আছে তেখেতসকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ আমি গলবাৰী ব্লকৰ তৰফৰ পৰা। আৰু অসমৰ নাম কঢ়িয়াই আনক, লগতে তামোলপুৰৰ নাম কঢ়িয়াই আনক, লতিবাৰীৰ নাম কঢ়িয়াই আনক, BTRৰ নাম কঢ়িয়াই আনক, তাৰে কামনা কৰি তেখেতসকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ।
লগতে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ তিনিওজনে যাতে আমাৰ ভাৰতবৰ্ষ অসম তথা গৌবাৰী ব্লকৰ তামোলপুৰৰ সুনাম কৰি লৈ আহিব পাৰে তাৰ কাৰণে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ ধন্যবাদ। আজি আমাৰ UPPL তৰফৰ পৰা যে আমাৰ ছোৱালীটো বোম্বাই ডান্স ইণ্ডিয়ান ডান্স পাৱাৰত চিলেক্ট হৈছে সিহঁতে আজি কিবা ভাল হ'ব বুলি প্ৰগ্ৰামটো সম্বৰ্ধনা জনাইছে ভালেই লাগিল দেখাবে ভালেই লাগিল আশীৰ্বাদ কৰিব বুলি আশা কৰিছোঁ।